थोद जाम्बि, आं नोंनो थैजासिम मजा होगोन। सानै गथ' खांगोन, सासेखौ शिलंआव फोरोंगोन, सासेखौ क'क्राझाराव फोरोंगोन। जोंहा सानैजों सेंग्रा सिख्ला बायदि सरलपारा, दारागाव, गुवाहाटि, दिल्ली, गवा बेरायबाय थागोन, मजा लाबाय थागोन। ओइ आफा, आंनो गारि बारि फैसा नांगौलै। नोमा नोम्फा गारिखौ बिदि बिलाबायब्लानो जायो। हा न'आवनो गारि दंखायो माथो। बे गारिजों जायो नामाब्रा लासिं सिंनो? नों बोरै मानसि सालायग्राखौ आं सालायबाय थानांगौ नामा? सानैबो गाखोजाया, साथामबो गाखोजाया, लासिं सिं। अ बेबो गाखोजायोलै बाबा, बेबो जायो। हा बेखौथ' नोंनि थाखायल'सो बायदों। हा बेयाव सासे गाखोआबा बोरै 10 जन गाहाम गाखोनांगौ जाखो? आंहा मान सनमान गैया नामाब्रा? मेला आंना लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां मोजां गारि मोनजोब्बाय। जायोलै बाबा जायो, नों बेखौनो सालायथ'। आं बुजायालै जेबो, खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ। हाब माब्रै इसिबां इसिबां अख्रा एमब्रा एमब्रालै। आंनो साखा खब्रैखौसो नांगौ, आं बे खब्रैनि साखाखौ सालायबाय थाया। नोम्फाखौ फानदो खब्रै बायनोब्ला। नोंखौ फाननायनि खोथा नङाब्रा, नोंनि सम्पथियाबो आबौ होलांनायसोलै, नोंनि नङा। दे दे दे, आं माबा मोनसे खालामगोन दे, आं माबा मोनसे खालामगोन। गाबोन नांगौ आंनो। हाब बाब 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 बाब। ओइ बिमा, नुबाय ना नुबाय? साला जथ' बिमा खालामदों साला बेखौ। फिसाया आंनिल'।